अमा बिमाया हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बर' होना लांनानै थाबाय आरो बुथिथे महरखौ लानानै आजखालाव नोंथांमोना बिसोरनि उनाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि इदिनोसै आरोना लोगोफोर सानफ्रामबो गायनाय फुनायानोसै आरो दासान्दि माने न'आव जोबखांनानैब्लाबो मालायफोरनाव सोरनावबा सावरि बादालि जानाय हाल जांख्रा जानाय आरोना लोगोफोर मा होनबावनो आरो उपाय गैया गायना हैयाब्लाबो खाथि खालानि मानसिफोरा माने मेगन सायो आरोना लोगोफोर ओंखायनो माने ओंखारबोनांगौ जाहैयो ओमफ्राय नै दायो आङो फैनानै इन्ट्र'खौ लामायावसो होफैनाय जाबाय आरोना न'आवबो सोलाबा गथायजों मावलु मावला दा बुंसै आरोना बिमाफोरनि खामानि ओमफ्राय नै साथा लाबाय ओमफ्राय लोगोसे प्लास्टिक लाबाय मबाइल लानो बोथोराबो हा दसेनो अखा दसेनो सान्दुं खुनु माने गेरेन्टि गैयाना लोगोफोर ओमफ्राय दाखालि नैयावनो गायदोंमोन लोगोफोर जि गोथौ दैया ओमफ्राय बेयावनो माने सासे आगैया सोंहरदों आरोना दैयानो रानखाया नामा होनना दैया रानखामारा दैया दा दहा नालाय बियो साननै सानथाम माने सान्दुं दुंब्लाबो माने बिदिनो थाबाय थायो आरोना दैया दिमोलमोलनो थ' होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै बेनिफ्रायनो नै लोगोफोर जोंनिख्रुइ बेफोरबायसा गोसोम जाजोब्बाय आरो फुरा फोथारानो नै गसा देमा जाजोब्बाय नायनो लागा जाजोबथारबाय नै लोगोफोर रावबो गायनो गोनां गैला ओमफ्राय जों गायहैनो गोनाङा खोथिया थिलिसो आरोना दब्लायनैल' ओमफ्राय इफोरावनो हासार होबाय आरोना लोगोफोर जोंनिथिं हासार नङाब्लाथाय माइखौनो माने दिखांनो हाया होननाय बायदि आरो गासैबो हासार होयो ओमफ्राय एम्फौनिबो मुलि होयो ओमफ्राय बिदिनो सोरबा मा मुलि होयोथाय ओमफ्राय बिराद मोजां जायो आरो माइफोरा नै जि सोमखोरखा नै साइड मोनसेखैबो लोगोफोर सोमखोर जाजोब्बाय ओइ सोरहाबा गयसाव बिफां थुदो एम्फौ जाबायानो नालाय मा होनदोंमोन बेखौ पाल्क सेलकाल ना मा होनोमोन आब' जि मोजां जाखाबाय नै सोमखोर नै साइडखैबो जोंनिया फोथारा मोननै साइड लोगोफोर ओमफ्राय नै मोनसेया बागान थांग्रा लामा बागान बाजार ओमफ्राय रडबो मोनहैयो जोंहा बरपेटा रड ओमफ्राय नै मोनसे साइड गाल ओमफ्राय नै मोनसे गाल मोननै गाल दङ ओमफ्राय गासिबो गायखांजोब्बाय ओमफ्राय जों गायनो गोनां रोमै र' दा देखायगासिनो दं सोमखोर दुब्लि गेजेराव खोथिया बारि दब्लायनैखौ माब्ला गायखांलांगोन दिनै जांख्रा लोगोफोर दिनै गोगोम जानांगोन दिनै जांख्राखौ ना माइसा फाख्रि हो अ बे बेदरानोबा बिखालाय बिथैलाय अर्डार होजोब्बाय दिनै सानावनो साननाय बेथो मोनबाय थाया सानसेखौ जानांगौ माइब्रालाय माथालाय गायनानै जायाबाना लास्ट दिनैनो हाल जांख्रा बोलो हो मा एसे लेजि आब' हो बोलो हो मा बार दा ओमफ्राय लोंनायावबा माइब्रानिलाय माथालाय ओमफ्राय हाब्रुखौ फोनना लाहरबाय बिदि निजिनो हाथारसिगोन दे दसे बोलो होबानो मोनजासिगोन बिथैलाय बिखालाय अर्डार हरखादोनो आइकना सानसे गायगोन सानसेनि हाजिराखौ लाथारगोनलाय मा इसेथार बिसोरो दसेनो हानायखौ सानसे खालामथारगोन आरो हाथारबायहाय सोर जनगन' खनदो दे बर'नि खननो ना हारसानि खननो आब'स मारे जनगन' खनदो र' एसे खनजायो दे र'हाय मा र' फाग्ला जाबाय र' आंनि आया बिदि लोखि लांफानो नागिरनायानो अयनायसो र' फाग्लि भिडिअ लादों आङो एसे फोनजा हामा जाबाय होनदों ओइ फाग्लि मोखां हामा फोनना आंखौ रोबा बिखुं आरो जा आंखौ बे खायदा ओरैजा हाल जांख्रायानो माबा मालिकानो फोनजालायानो दे एसे फोनबाव जाबाय रियान फोनना हो आबैखौ नैयाव हो जाबि फिसौ फोनलायलाया ना बुआ र' गायखांनायसो अ ना बुआ दिनै ना बुआ दे दिनै ना बुआ जाबाय दे जाबाय
ai ai ông khăm à ai ông khăm à nương sao đâu số mai gậy đưa na dám bà lại ai ơi hai mươi mặt sạc không nào đâu cũng là bơi hơi nàng khả đi đâu gì cơ nàng khả đi cứ đã bảo ra của mình ai ông không ăn phút này nữa ham mà mình nay ông có phút nữa ông ăn mẹ ông bạn thì ai ông không ăn phút này nữa ai ông cơ mới giờ dừng nhau nó biết xe nào mình lăng đơ mới giờ mình đơ hay ba rồi nơi vũ dậy nó mình bay sọ sure natura này là thật đi hệ này mới giờ bây giờ người chỉ là natura bima mình thật được hay chỉ mưa răng thật nơi mà sẽ ba chị này pian Bala bên này Bala bên này sinh ra mình ra lại bên này chừng nào đuổi bữa này dè vậy không biết mùng ba bên này bên khai đây chừng nào bây giờ mình khai đây nè cái này nặng la đây phải gì nữa bà bác đi dùng là bà sạc kẻ này đặt cái bầu chưa lặp này sinh ra giờ cái kia sao giờ bu lên thằng này bà đã quay cái top plus ra các bạn không có bún gì phát thử cái gang xe quay cái thay xe là hay nó cái suria bosta xe người nào cũng ba lăng người này ba ta là hai gì đó cơ đúng xả lại lưng này có mình nghĩ thật đấy biệt thự phát thử cái giảm nó là hay phải phụ nữ cái món xe là hay nơi đồ là xe gặp ra hay thay ban phụ nữ cái sát nhiều phải rồi thà gì mà hay Macam apa ni perbaiki bang? Kau bawa orang lain ke? Ulu saya tu nge, saling ah. Kisah saya saling basukan saya kau lu saya. Ulu saya. Ayong, ayong. Cái thủ ra kena. Ayong. Nah, berapa kasih na? Lama yang bulan lama ni lagi apa? Nah, tu lima. Keri, bami. Ayong. Tin kata ini saya. Bila ada serum siapa? Lah kata di sini ada mai berani kok. Wah, sangkrani. Đi, lưng được cứ thì nào mà cứ thì lưng à lưng là hết hal jangkrani जागायबायानो नै लोगोफोर थान्दा लोंलायबाय आरो सेरेब लोंलायनोसै मुलि बिजिजोंनो माबाबाय दुगैस्रां लोबस्रां स्र' दुगैना लाबाय लोगोफोर एबार ओंखाम ओंख्रि जानो थांनोसै र' हाल जांख्रानि फैदो हो माइब्रानिखौनो लोंनांगौ दिनै जांख्रानि अमा बेदर अमा बेदर बिथै बिखा आलु दे नांग्रां नङा मा जांख्रानिखौ नोंखौ हाब्रु फोनो होननानै हाब्रु लाबबाय खांख्राइ जाबजों हुफ्लेना होनो नागिरदोंमोन जों सोरनिलाय बे थाथिरे हौवानो आं अमा जायाना अमा बेदर जाया नै दिसा आंनाव मोजां दं नै आं लायाखै जाया अमा बेदर आङो माइब्रानि रोसि लानोसै एसे लायाबा बया मोनगोन ना लोगोफोरा ओमफ्राय आंना अमा जाया नालाय नै दाउ बयलार इयाव गांनै दङ दै नै गांनै दं जाग्रोनोसै होनबा दे जाग्रो दे दा जागोन जोङो दे जाग्रोदो नोंसोर एख' लोङा ना जाग्रो जालाबायनोसै लोगोफोर जि दावरावथार नै ओमफ्राय दाउ बयलारजों बिलाहि ओमफ्राय खुमब्राजों बिराद मिनिलागानो फिसालाया ओंखामखौ बाथिसे जाबावनो आंना मा एसे इसेबो दावराव जाबाबो लाथारा एवैनायसो मा जायो दै नावलाय
ओंख्रिलाबो साबाखै दे जादो दे माथाम बारिना जालाबायनोसै लोगोफोर जांख्रानि अमा फुथारलायनानै जालाबाय लादो आं फिसाबो मा आथिं जानानै दुसि आसिखिसो नुखायोना आला गायखांनाया माला दैयाव सोमहैगोन आं बा मबाइल र' जोङो लाबाथाय मिरिना बसुमतारी मा होनना खोन्थायो जालाबायो नै ओंखाम गोजा जोंनिया जाबायबावोमोन बायसो दे ओइ मानसि नाय होलै जोङो दिनै कम्पिउटार थांगोन नोंनिफ्राय इसानिफ्राय जों दिन थाबायलाङा न'आव आं जांख्रानि ओंखाम जानाय ना जों मोजां ओइ माबायाव थांना फैनो र' बेरे बेरे दाउ ओइ जाफैदो नोंसोरबो जागोन जाफैदो जाहोदो आंनाथ' आंनियाव एसे ओंखाम ओंखाम जाबावगोन नि ओइ मा जाथारनाय नायो ओंखारदोयो ओमफ्राय हागौलायदो फिदिं बिलाइ जाफैदो बिलाइ मोनफैलाय सामब्राम दरसे बिलाइ खाबाय हाना गेलबाय बिदि मा होयो गेलेथो सोरलै मोजां खाथियाव माबायदि आलु मा मा गोथाव रानदों सुपारनो बेथ' नै नाम्बार वान जादों आइकननि संनाया आइखौना गोरोंखालै दाउ बेदर संनाया नै नाम्बार वान जाखादों माइरं मा माइरंमोन ओइ बिगुरा रनजित माइरं रनजित गोदान रनजित गोदान रनजित माइरंआ माबा बायदि रनजित सालारि थ्र' माइरं ओंखाम नांगौ ना मागौ माथो जानो नांला नै आदा दंखायो गोथावथार जादों